तो हेल्लो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली नोंथांमोननि रिजाल्टआ फैबाय बेनो जाबाय ABUB कनस्टेबल APRO गार्डमेन आरो लोगोसे गोबां रोखोमनि दंमोन पस्टआ। स' नोंथांमोना फाइनाली एडमिट नोंथांमोना रल नाम्बारखौ नायदो एडमिटआ रल नाम्बारखौ नायदो आरो बेनिफ्राय नोंथांमोना रल नाम्बारखौ नायनानै चेक खालामदो दंना गैया लोगोसे नोंथांमोननि नेमा दंना गैया। दा फाइनाली रिजाल्टआ रिलिज खालामबाय जे नोंथांमोननि 6000 भेकेन्सि बेयाव दङ कनस्टेबल बेनिफ्राय लोगोसे गोबां रोखोमनि भेकेन्सि दंमोन APRO आरो फायार इमारजेन्सि बेनिफ्राय गार्डमेन दङ मेसेन्जार दंमोन। स' नोंथांमोना बेयाव फाइनाली नटिसखौ नायदो नै बेनो जाबाय गोदान नटिस 12 मे बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना बे क्लिक नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे क्लिक बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि रिजाल्टआ आउट जाबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग कंग्रेचुलेसन्स जायफ्रा साख्रि मोनबाय। स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नटिसखौ नायग्रोदो मा होनदों जों बे नटिसखौ डाउनलड खालामग्रोनोसै लोगोफोर आरो नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाली आउट जाबाय बेनो जाबाय ABUB कनस्टेबल। नाथाय नोंथांमोननि माखासे रिजाल्टआ आपकामिंआव फैबावगोन दा बेयाव कनस्टेबलआ फैग्रोबाय। दा नायदो नै लोगोफोर बेयाव दङ नोंथांमोना 6000 माखासे भेकेन्सिमोन जेराव 2018आव एप्लाइ जादोंमोन आरो बेनि रिलिया जोब्बायमोन आरो फाइनाली रिजाल्टआ रिलिज जाबाय बेनिफ्राय लोगोसे आरो गोबां रोखोमनि पस्ट दंमोन। स' नोंथांमोना बेयाव नायदो नै थ' गासैबो लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गासैबो रियेल आरो नोंथांमोना रिजाल्टखौ क्लिक खालामनानै नायनो हासिगोन रिजाल्ट पर्टेलाव। बेनिफ्राय दानिया रिजाल्टखौ फाइनाली जोङो नुमारगोन ना नुमारा जोंनि बे जों भिउआव होनाय लोगो लोगो नुगोन बेयाव जों क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव दायो फैथ'वाखै लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै दा एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाली बेयावनो रिलिज खालामगोन। स' बेखायनो बयबो रेडि जादो थ' नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाली रिलिज जाबाय दिनै थ' नोंथांमोना दसे समनि उनाव मोनसिगोन दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै थ' नोंथांमोना बे रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना बेयाव रिजाल्टखौ नायनो हासिगोन माने गासैबो रियेल नटिस थ' नोंथांमोना बेयाव दायो आनएभेलेबल मोनथ'दों नाथाय लिंकआ एक्टिभेट जानाय लोगो लोगो थ' लिंकआ लोगोफोर एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ फैगोन दायो बेयाव बिजि जाथ'दों। स' नोंथांमोना मोनथारसिगोन लोगोफोर आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो दा सोर सोर मोनो स' नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो बिग कंग्रेचुलेसन्स नोंथांमोननि थाखाय दिनैनिफ्राय आसाम पुलिस जाबाय नोंथांमोना जायफोरनि नेनाया साक्सेस जाबाय अके थ' बेनिसिम लोगोफोर बिग आपडेट बड' जब इनफो इउटुब चेनेल थ' नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालाम आसा खालामो नोंथांमोना गासैबो नोंथांमोना फल' खालामगोन आरो लोगोसे हानाय एसेबां शेयार खालामगोन आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामबानो जाबाय अके थ' बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि फाइनाल रिजाल्टनि आपडेट।